मारे चांद बाला मुखरा लेके आओ ना बहार में मा सोमोन्दो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय दिनैनि भिडिअआ आं कमेन्टनि सायाव लाबोदों आरोना मानो होनना बुङोब्ला आं माने बुङाबाथाय थानो हाया आरोना बेथ' खालामथारामोन एकदमबारे बोयै लेंनानैसो केमेरानि माबायाव फज'नो हाबाय आरोना नै ओमफ्राय माने इगनर खालामनो नागिरो इयो माने बुंनायफोरा बुंबाय थागोन दे होननानै माने इगनर खालामनो नागिरो किन्तु आंना गोसोआ माने खुस जाबाय थायो आरोना बुंना होनि नामा इदि जाबाय थायो आरोना ओंखायनो आङो बानायथारबाय आरोना बे भिडिअखौ मा होनदों मिथिगोना माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना बिदि गाज्रि कमेन्ट फैया ओमफ्राय दा मा होनदों मिथिगोना ओरै होनदों आरो नोंसोरो केमेरायावल' अनलायनाय देखायो ना एकदमबारे नोंसोर बिराद नटेंकि खालामनो रोंगो इदि होननानै कमेन्ट फैदों मिथिगोना सासे मानसियानो मोननै कमेन्ट खालामदो आरोना सेम कमेन्ट इदिनो मोननै कमेन्ट खालामदो ओमफ्राय माने एकदम माबा माबि लिरदो आरो गोलावनो इमान बुरजा आं नोंथांमोननो माने खोन्थानानै माने गोलावद्राय जागोन आरोना आं बुंनो रोंला ओमफ्राय इदिनो आं खोन्थाबाय आरो आंनि हासबेन्डनो ओमफ्राय इयो बुंबाय आरो बाद दोन इफोरखो रिप्लाय खालामबाय थानाङा सासे सानैनि थाखाय मानो खर' गुदुं जानांगौ दे जोंखौ मोजां मोनग्राथ' अनेक मानसि दङ इदि होननानै होनबाय आरो इयो ओमफ्राय थेवबाबो आङो बुंना होनि दे फोरमायना होनसै ना जिहेतु इ मानसिया नायखायो डेलि भिडिअ इयो माने गेजेर इदिनो कमेन्ट खालामो आरोना मालाबा ओमफ्राय आं इनि प्रफाइल ओमफ्राय इनि नाम आंखौ गोसोआव थाखाथारबाय आरोना किन्तु प्रफाइल दंबाबो जेबो भिडिअ सिडिअ होनाय गैया इनियाव ओरैनो प्रफाइलल' लागायना दोनदो गावनि नंगौना नङा प्रफाइलाबो मिथिला आरोना जिखुनु जों भिडिअ बानायनाया बिनि टपिकआव माने फोरमायना होनो होननानै माने माबाबाय आरो नोंसोरनिया गासिबो फेक गोजा नोंसोरनि अनलायलायनाया सब मिसा केमेरानि उनावबा बेबायदि जायोना जाया केमेरा बन्द खालामखांनो इदि टाइपनि आरोना बाथ्राया ओमफ्राय केमेरानि भिडिअआव बांद्राय माने लाजिनानैसो माबा जाया आरोना माने लाखिबावोसो आरोना जितु अननाय जितु फिलिंस बेखौ लाखिबावोसो आरोना दाबायनानै केमेरानि उनावथ' बांसिनसो अनलायलायो मिसाखौ मा बुंनो नङा होमबा आरो अनलायलायनाया बोरै इदि फेक जानो नङा होमबा जेनेबा माबोरै इदि जेनेबा इ जेरैबायदि बुंदो माने एसेबो मोजांखौनो मोनखाया आरोना बे जोंखौ इदिनो गेजेर कमेन्ट खालामो इ मानसिया आं माने प्रफाइल सफाइल मिथिखाजोब्बाय नालाय मिथिखाग्रा जाबाय आं माने बे कमेन्ट हरदोंबा मालाबाबो मोजां कमेन्ट खालामखाया आरोना इ मानसिया ओमफ्राय ओंखायनो आङो बानायबाय नों दा नायगासिनो दंबाथाय जेनेबा आं फंबायानो लेंसै ना फंबाय आगैयानो जागोन बायदि मोनदों आङो जायखिजाया आंनिफ्राय देरसिनबो जानो हानाय इदि कमेन्ट खालामनाङा आरो नोंथ' नायखादों आं मिथिखागो मानो होनबा नों जोंनि डेलि ब्लग नायो नङाबाथ' नोङो इदि कमेन्ट खालामनो हायाना नङा होमबा ओमफ्राय दा नों नायगासिनो दंबा इदि फुल बुजिनाङा आरोना जेनेबा मानसिया लाइफआव खुसि थानो नाजानांगौ जेसेबां हायो मालायनि जेनेबा इदि मोजां जेनेबा अनलायनाय बा माबानाय इदिखौ मेगन सानाङा आरोना नोंबो नोंनि न'खराव अनलायलाय नङा होमबा आरो नों मोजां खोन्थिबासो नोंखौ बयबो मोजां मोनगोन नङा होमबा नाय बयनिबो न'खराव एसे एले नांलायनाय जाखायो नङा होमबा नों जेरैबायदि बुंदो जेनेबा नोंसोरथ' सानफ्रामबो नांलायसै बि नुथारनाय बायदि होनदों मिथिगोन आं जि मिनिनोबो ओंखारदो आरो माने एसे रागाबो जोंदों आरोना एसे आरो नुथारदो बायदिनो माने नोंसोरलाय नांलायलायबायसो थायो सानफ्रामबो जारलासो जागोन नांलायोना मायो दा जेनेबा नोंथ' जोंखौ नुवाखै जोंबो जेनेबा नोंखौ नुवाखै नङा होमबा भिडिअआवसो नुयो नोंथांखौनो होनबाय आं देरसिनबो जानो हानाय ओमफ्राय इदि माने जानला मोनला कमेन्ट खालामनाङा आरोना बेबायदि जानला मोनला कमेन्ट खालामनायावनो जेनेबा सासे सानै मानसि जेनेबा कमेन्ट खालामनो नागिरबा बे गाज्रि मानसिनि कमेन्टखौ नुनानैनो माने गोसोआ सोलोना किसुमाननिया माने बेबायदिनो गाज्रिजों नोंगो खोमा इदि साननानै आरो बेबो माने बे कमेन्टखौनो लिरनो माने माबा जायोना गोसोआ इदि जायोना नङा होमबा ओंखायनो माने गाज्रि कमेन्टफोरखौ खालामनाङा गाज्रि कमेन्ट नुदोंबा गाज्रि लाइनावनो जेनेबा इदिनो गाज्रियैनो थांलांनो नागिरोना सोरबा सासे मोजां कमेन्ट लिरलांनायाबो माने गाज्रिसो खोमा इदि साननानै माने थाफिनो आरोना ओंखायनो माने इदि गाज्रि कमेन्ट खालामनाङा आरोना जेनेबा जोंखौ नायनो मोजां मोनाबा नायनाङा नङा होमबा जोंखौ मोजां मोनग्रा बुहुत आगै आदा फंबाय बिनानाव बुहुत दंखायो आरोना बुहुत माने हेपिखा आङो जायफोरा आंखौ मोजां मोनो बिसोरनि थाखाय ओमफ्राय नों जेनेबा जोंखौ गाज्रि मोनोबा नायनो नाङा आरोना आंनिफ्राय बेनो रिक्वेस्ट नोंनिसिम
नोङो जुदि जोंखौ मोजां मोनाबा आंनि हासबेन्डखौ आंखौ मोजां मोनाबा नों जोंनि चेनेलखौ नायनो नाङा आरोना जेनेबा आनसाबस्क्राइब खालामबानो नोंनावथ' जोंनि भिडिअ थांनाय नंला आरो नों सार्च खालामबाय थाबाथ' जेनेबा जोंनि भिडिअखौ आंनि जेनेबा जोंनि चेनेलनि नेमखौ सार्च खालामबाय थाबाथ' नोंनाव अट'मेटिक थांखागोनानो भिडिअआ गतिके नों सार्च खालामनो नाङा इयो माने खनसेबो ओरै होनना हरदो आरो नोंसोरखौ नायनोनो बाथारबाय आङो मबाइल दांबानो नोंसोरनि भिडिअआसो फैयोनो आरे नों मबाइल दांबा इउटुब नायबाथाय जुदि नों जोंनि चेनेलखौ जुदि सार्च खालामोबा नोंनाव थांखागोनानो आरोना साबस्क्राइब खालामनाय गैयाबाबो जुदि नों गेजेर गेजेर सार्च खालामनानै नायोबाथाय ना थांखायो आरोना आं आन्दाज मोनबाय एसे इदि आरोना स' नोङो इदि गाज्रि कमेन्ट खालामनाङा आरोना आं एकदम मिनिथावनाबो मोनो ओमफ्राय एखनबा रागाबो जोंनो ओंखारो खिन्थु आंनि हासबेन्ड आंखौ एसे बुजायो आरोना रागा जोंनाङा सासे सानैया इदि थाखायो इदिना आं कमेन्टनि सायाव इदि भिडिअ बानायनाया खननैयानो जाबाय खोमा ना थेवबाबो माने गाज्रिया एकदम आं हेड कमेन्ट लिरबाबो एख' मोना मानो होनबा लिरनानै नङा आं माने एकदम गाज्रिथारखौ सहायनो हाया आरोना जेनेबा एकदमबारे नोंथारबायबा जेनेबा नोंसोरनि महरखौनो नायनो बायो आङो मानो नोंसोरसो फैबाय थायो आंनाव नोंसोरनि भिडिअखौ आंनाव हरनांला इदि होनो जेनेबा आं बोरै हरनो हानो इनो देलाय इदि अनेक कमेन्ट दं आरोना आं किसुमान कमेन्ट माखा आङो स्क्रिनशट खालाम आङो माने स्क्रिनशट खालामजोबना लाखिदों आरोना कमेन्ट माखाखौ मानो होनबा गोनांथि जायोबा आं इखौ नोंथांमोननि गेजेराव देखायनोबो हागौ मानो होनबा आरो आं फेक बायदि मोनदो इनि फट'बो इनि अरिजिनेल नङा इ फट'आ माबोरैबा टाइपनि जियानो जा आं स्क्रिनशट खालामना दोनदों आरोना इनि फट'खौ आरो इनि कमेन्टफोरखौ गासैखौबो स्क्रिनशट खालामना दोनजोबदों आङो ओमफ्राय दा नों नायगासिनो दंबा इदि कमेन्ट खालामनायखौ गार आरोना जेनेबा जोंबो दुखु मोनो आरो नायग्राफोराबो उसुबिदा मोनो इसोरो मोजां नङा खोमा इदि सानोना इदिनो आरोना ओमफ्राय आरो अनलायनायनि बाथ्रा बुंदो इयो मानो जोंखौ अनलाया जेनेबा जोंनि डेइलि भिडिअ नायग्राफोरा मिथिखायो जों माबायदि आरो अनेक जोंनि खाथिनि केमेरायाव अनलायनो खिन्थियोदा केमेरानि बाहेरावबो इनो आरोना केपचार बानायनासो लाबा मानो होनबाथाय केमेरानि उनावथ' आरो बांसिनसो हासबेन्ड वाइफनि अनलायनाय बेलेगनिया माबायदि इखौ जों मिथिला बेलेगाबो बेबायदिनो जानो हानाय हासबेन्ड वाइफनि गेजेरावथ' अनलायनाय थाखागोनानो नङा होमबा जों अफार केपचार बानायो आरो जों आरो मादैमोनबो नायोना जोंल' लिमिटनि बानायो आरो जों माने जोंनि जितु भिडिअ जों बानायो उनावलागिबो जाहाथे जों देनां नायहैफिननो हायो जेनेबा मानसियाथ' सानफ्रामबो बे बैयावनो थाबाय थाया दा जेरै आं इदि दङ इदिथ' आं थाबाय थाया नङा होमबा गतिके आं सानसेबाबो बुरिगोन ओमफ्राय बे जोंनि जितु हेपि मोमेन्ट बा जोङो सिख्ला समाव बा इस्किनि बयगाव जों बेबायदि खालामोमोन होननानै जों जाहाथे नायफिननो हायो बिनि थाखाय माने बेबायदिनो मोजां जिखिनि जोंनि मोमेन्ट बेफोरखौ माने जोङो केपचार खालामनानै लाखियो आरोना नोंथांमोनजोंबो शेयार खालामो इखौनो जुदि सासे सानैया जुदि दुखु मोनोबा आं बेखौ आरो जों मा खालामनो हानो नङा होमबा उपाय गैयाना थेवबाबो बुंना होनो गोसो जानायखाय बुंना होबाय बेथ' बुंथारामोन इया माने आंखौसो रायबाय थायो नोंनि खुगाखौ सुथेना होसिगोन आं नों मानो जेखौबो बुंनो नागिरो इदि होनना जेनेबा आङो एकदम गोसोआव गाज्रि बयाफाब लानानै बुङाखै आरोना जेनेबा नों दा नायगासिनो दंबा बुजि मोनथो होननानैसो आं बे खोथाखौ बुंदों नोंखौ जेनेबा आं एकदम दुखु मोननानै बा गोसोआव गाज्रि साननानै बे भिडिअखौ लाबोआखै आरोना नों जाहाथे बुजि मोनो जिहेतु नों गेजेर गेजेर जोंनाव बेबायदि टाइपनिनो कमेन्ट खालामबाय थायो एकदम हेट खालामो आरोना जों सानैखौ माखौ लानानै जेनेबा मा नुनानै बा मानि थाखाय हेट खालामो आं निजेनो मिथिलाय लाङा जोंथ' न'आव जों जेरैबायदि थायो बा जों बहाबा बेरायहैयो बेबायदिनो माने जितु जों माबायो जेराव थाङो गासिबो समान जाखायो नालाय गासिबो गोसोफोरा बेलेग साननायाल' बेलेग ओमफ्राय जों जेराव थाङो जि खालामो इखौनो नोंथांमोनजों देखायो ओमफ्राय बेयावथ' जों बेलेग आरो आलदा गाज्रि मोनजालायनाय भिडिअथ' बानाया जोङो नङा होमबा स' इनो आरो ओमफ्राय इ कमेन्ट मोनसेखौनो गोसोआव फैबाय थायो आंखौ दाबो नै गुड मोनबाय थायो आङो नोंसोरखौ आं इसेबो नायनो हाया नोंसोर मानो भिडिअ बानायबाय थायो इदि होननायखौ लाइटआसो नै थांगौलाय लांसिगोन बे भिडिअखौ बखिनानै ओमफ्राय अनलायनाया बिदि फेक बा जेनेबा ओरैनो देखायनाय इदि थाया आरोना आगै ना फंबाय ना आंनिसाय गेदेर जागोन मिथिला आङो अनलायनायथ' अनलायनायानो आरोना इयाव जेबो इदि देखायनाय बा खिथिफ्लानाय केमेरानि सिगाङाव इदि थाया आरोना जों जेनेबा अनलायलायाबा मोजां मोनलायनानै हाबा जाबाय दिनि नङा होमबा अनलायनायनि गेजेरजोंसो जायो नालाय बेफोरो जेनेबा अनलायनाय गैयाबा बोरै जानो नङा होमबा अनलायनाय थानायखायसो दिनै जोङो सानैजों भिडिअ बानायो नोंथांमोननि थाखाय ब्लग बानायो नोंथांमोननो
जोङो ब्लग बानायना जोंनि खुसिनि मोमेन्ट बा दुखुनि मोमेन्ट जिखुनुखौनो नोंथांमोनजों शेयार खालामो जेनेबा सानैजों लोगो नांनानै जों अनलाइन थानायखायसो खालामनो हायो जुदि फाइदानो जाबाय थानायमोनबा जोंनि गेजेराव जों बोरै जेनेबा बिदि खुसि खुसि ब्लग बानायनो हागौमोन जेनेबा नङा होमबा बिदि आरोना आरो मानसिनि सेहेरा नायनो आरो मानसिनि जाय मानसिया बहुत टेनसनाव थायो इनि मोखाङाव स्माइला थाया औ ओमफ्राय जोंथ' बांसिनानो हेपियावनो थाखायो आरो बिराद एदावलायखायो जोङो सानसे नोंसोरनो बे जोंनि एदावलायनाय माबायदि टाइपनि एदावलायो जों बेखौबो नोंथांमोनजों ब्लगनि गेजेरजों शेयार खालामगोन नोंथांमोना जोंनि भिडिअ जों बांसिनानो इफोरखौ इदि केपचार बानाया आरोना केमेरा हमना होग्राबो रावबो गैया नालाय इफोरबायदि बेखायनो जों लाखिया औ बहुत जागौमोन ना समावथ' दुखुबो जागोन नङा होमबा मानसिनि लाइफआवलाय इमान थोबाव जेनेबा हेपियानो मोनबाय थानो नङा होमबा बिनि गेजेरजोंनो हेपिबो थागोन दुखुबो थागोन इखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामो जोङो ओमफ्राय बेनो आरोना स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोङो जेनेबा दा जाय नायगासिनो आं जायनि थाखाय भिडिअ बानायदों नों जेनेबा एसे बुजियो आरोना बेबायदि कमेन्ट खालामनो नाङा जोंखौ नायनो बायोबा जेबो नङा जों गाज्रि मोना नायनो नाङा ओमफ्राय नों कमेन्ट खालामनो नाङा जुदि नोङो एबार बेबायदि कमेन्ट खालामबावबा आङो नोंनि कमेन्ट खालामनाय आरो नोंनि जिथु प्रफाइल दंना आं गासिखौबो स्क्रिनाव होना होगोन दै नों गाज्रि मोननाङा जुदि बुजि मोनाबाथाय आं दाथ' नोंनि थाखायनो भिडिअखौ बानायनाय रखम जाहैबाय नालाय नोंजों लोगोसेनो जेनेबा बेलेगफोराबो गुबुन जोंनि साबसक्राइबारफोराबो नोंनि थाखायनो बे भिडिअखौ नायफानांगौ जाहैबाय जिहेतु आङो एबार जुदि नों आंनाव बेबायदि कमेन्ट खालामबावोबा आं पुरा स्क्रिनाव होनानै होगोन बेनो आरोना दिनैनि भिडिअआ स' नों बिदि बेड कमेन्ट खालामनो नाङा दिनैनिफ्राय ना जोंखौ नुयो नामा देखायनाय नुयो नामा जोंखौ बिदि जेनेबा फेक स्माइल जेनेबा फेक अनलायलायनाय इदि नुयो नामा जोंखौ नायनानै इदि नुयो नामा एकदम जे नों जोंखौ इमान बया मोनो मा बुंबावनो आंनाव गैला फाखायानो औ स' बेखिनियानो दिनैनि भिडिअआ आरो जायफोरा बे सासेनि थाखायनो नायफानांबाय बिसोरनि थाखाय आं निमाहा बिबाय ओमफ्राय आरो मोजां मोजां ब्लग लाबोगासिनो स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बाय बाय बयनिसिमबो मारे चांद बाला मुखरा लेके आओ ना बहार में मम्मा शब्द चांद बाला मुखरा लेके आओ ना बहार में